মংখা রামচন্দ্র ঘাটনি তুলাবাড়ি পাড়া যে পাড়া প্রায় 100 বছর লাইখানা ও পাড়া কোনো লাमा করে সেখানে ওয়াইনি ওয়াই থামনি ফিকা জাগারি মায়ানি বাগै লাमा उनजा মন রামচন্দ্র ঘাটনি কাইসা ডিসকানেক্টেড কাইসা পাড়া ও পাড়া তিনি সিনি বিদুই সাহেব বিনি ফাননি হইতে 3.5 লক্ষ টাকাनि কাম इवै तिनि म लामा सामलामजाखा ब्लेखे नायथखाय काम ताबो खालायजागै दंग फाननि अभाब बुंजाखा बिदि सब साका सारनि नेमेले फाननो हयते किसारिरि आं अरो लुकनि बसकां नकग्रिखा खोनानो द्राब खाय समान बिसिंनो तै 5 लक्ष टाका अ लामानो स्लामनानि बागै आंरिनाय अ लामा काहामुंथुन तामनि हिंगाखाय अतलाबारिनि खरकसा अरनि बोरै हास्पातालाव थांबानो लामाबो बानानै होनाय लामावनो बनो बालि ग्लांफोर बिबायखाय बिनि दम सखा लायखाय काका ककं लायखां फाइफ्रु आरो सिखांगो लायखाय खायरका आरो जों कग्रिमान दङ पारन बरनो लामा स्लाम रिनाय होनाय दिनो लामा तामजाखा नासिनो गुसुं मुरा गुसुं सोबायै दिनि अर लामा तामजाखा पारन बररो बर दङ बरबो हामजाखा अ लामा तिनो ताबो तरिखाय खरसा खरंने बंदं बाइक रक लांगै थांगा बाइक रक चलिलाय दंलाय गारिबो ताबो चिन गारिबो पाहार बिसिम हापाय मानखा ताबो पारा एम्बुलेंस फायमाननाय अपारा ता फायर सार्भिस बो फायमाननाय चिनि बिदुइ साहेबबो अपारनो गारि तुबिनो ताब खानाय मानना म लामानो ताब मुरानो बाइक तानबाय मन परेखायनो मनो इच्छलिं प्रथम खायगरानाय परबर्ती समय जों मनो पिडाब्लिउ थानि हेनोभार खाय मनो बिस खायरन बागिबो जों चाय दंनाय ता गायमा बेलेखायनो खुसि तंथक दिनैनि साल कायसा चिनि मुइतुं दंगानो दिनै बिदुइ साहेब चिनि ब्लकनि चेयारमैन बरमगोनां प्रशान्त देब बर्मा चिनि भाइस चेयारमैन सुरजित देब बर्मा संग्र जों दिनै बाक्सा खायै जों बर भिजिट खायफिका बरबो जतन हामजाखा अ पारानो बाहायखाय संसार बाय मोसांरि तनमान बुयहाय गाहामखाय बरबो तंमाननानि अबो जों चायथगलायनाय बरबो मोसाङै तंथुन बुयहाय केन बुं पारा गारि तु मानथुन बरबो बाइक तु बुय पारा फायमानथुन बुं पारा नग रक थांथिनि सिमेन्ट गारि रड गारि रबो बरम गाहामखाय तु मानथुन अबो जों नायो चिनि बिदुइ साहेब नायो चिनि चेयारमैन साहेब नायो भाइस चेयारमैन साहेब नायो अ पारा लामा बुसकांनि सालो तेब गाहामथुन जों मन नायो लामा बेंते सप्लाय जागा म जों यांगो कायसा पर खाललों लामा म खयतु सदर थांमानि गा पर खाललों गाना तैखायो जों मन सोब्लावो दिनै तलाबारि इरि खाता